हेलो लोगोफोर गिबियाव आंनि फागुननि बार इउट्यूब चेनेलनिफ्राय बयखौबो खुलुमनाय जासिहरबाय आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लादो लोगोसे भिडिअफोरखौ नायनानै लाइक शेयार कमेन्ट खालामना होलायदो लोगोफोर लोगोफोर दा आं नोंसिनि सिगाङाव थासुमलिजों नाजों ओंख्रि संनो नागिरदों नोंथांमोना माबायदि सङो नायलांबाय थाबानो जाबाय चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ दा आं थासुमलिखौ सिग्रोना लानोसै नै सिगां जिरखांबाय एबार सुनानै हानोसै नायलांबाय एबाराव हानोसै माबायदि हायो नायदो नोंसोरबो माने जिनिसा एसे गोरा नालाय एसे गोबा गोबा हाबानो जाबाय जाहाथे एसे थाबैयो Nice. अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती मुझे नहीं पता बस क्लिक